आशा करते हैं कि 2023 साल अच्छा रहा होगा। मेक श्योर एक चीज हम जरूर करने की कोशिश करें कि हम बहुत खुश रहें, खुद बहुत खुश रहें और किसी की खुशियों के कारण भी बने। 2024 एक सिर्फ नया वर्ष नहीं, जीवन के एक नए अध्याय का अवसर है। IPS आनंद मिश्रा होनना बुङोब्ला जोंनि आसाम रायजोनि खना खनला रायजोनि मानसिफ्रा बिथांखौ रावबो सिनायै गैया होननानै बुंजागोन। जाय IPS अफिसारा गावनि बिबानखौ मोजाङै मावनायनि गेजेरजों सारा आसाम हादरनि SP बिथांमोननि गेजेराव मुंदांखा जानो हादों आरो बयजोंबो अनसायजादों। सासे सेलिब्रिटि महरै बिथाङा जेराव थाङो बेयावनो बिथांखौ लोगो हमनो थाखाय गोबां मानसिफोर थुबुर जायो। लोगोसे सेलफि लानायाथ' आथिखालाव गोरलै खोथा। दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा एसेबां गिदिर IPS अफिसार अर्थात SP बिबान लानानै गोजौ थाखोनि मोनसे मानगोनां साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाब गावनि बिबान आरो साख्रि नागारनो लाइजाम लिरनाय बाथ्रायासो जोंनि साधारन मानसिफोरनि गोसोखौ सोमोनांहोदों। वाह क्या सीन है। मानोना सासे IPS अफिसार जानो हानाया सरासनस्रा मानसिफोरनि थाखाय जोबोद गोब्राब आरो हाथावना नङा, जेराव अल इन्डियानि माखासे लाख लाख लाइमोनफ्रा बे आनजादखौ होयो, माखासेयानो फेलें जानाङो। नाथाय मा जाहोननि थाखाय बिथाङा एसेबां गिदिर साख्रिखौ नागारनो नागिरखो? ना IPS अफिसारफोरनि साख्रिया मोजां नङा नामा? ना आसामाव IPS अफिसारफोरनि भेलुआ गैया नामा? ना आसाम सरकारनि खैसारिनि थाखायनो साख्रि मावनो हाला नामा? ना लकसभा इलेक्शन बोथोर सफैनायनि थाखाय आनंद मिश्रा बिथांनियावबो इलेक्शननि बार बारबाय नामा? बिथाङा MP इलेक्शनाव गेलेगोन नामा? आरो जुदि गेलेयो बिथाङा बबेनिफ्राय गेलेगोन? बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोनखौ आंजों दसे सम हगारनो गुरै खावलायबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव खालामना लानो थाखाय गुरै खावलायगोन, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैयो। बेजों आंहा थुलुंगाखांनाय मोनगोन। IPS आनंद मिश्रा बिथाङा जाबाय आसाम हादरनि सिङाव थानाय लखिमपुर जिल्लानि आथिखालनि SP अर्थात सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस। बेनि अनगायैबो मणिपुराव जानाय हिंसायारि दाङाबाजिनिबो स्पेशियेल इनभेस्टिगेशन टीमनि सासे सोद्रोमा। नाथाय SP आनंद मिश्रा बिथाङा थांनाय 2023 मायथाइनि 18 डिसेम्बर खालि मानगोनां दा चिफ सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम गाव IPS साख्रिनिफ्राय रिजाइन लानायनि लाइजामखौ लिरो आरो रिजाइननि समखौ फैगोन 2024 मायथाइनि 16 जानुवारिनिफ्राय बिनाय जायो। बिथाङा सासे गोख्रों आरो मेंनाय गैयाजासे गासिबो गावनि मावनां खामानिखौ मिनि खुसियै मावलांनो हानाय सासे मोजां आखुनि IPS अफिसारमोन। बिथांनि जोनोमा इं 1989 मायथाइनि 1 जुन खालि जादोंमोन आरो बिथांनि फरायनाय प्रफेशन केरियारनि सान्थौआ केलकात्तायावनो जादोंमोन। जेब्ला बिथाङा बेचेलर डिग्री फरायबाय थादोंमोन अब्लानो बियो UPSC बायदि मोनसे चेलेन्जिं एग्जाम होनो थाखाय गावखौनो थियारि खालामदोंमोन आरो सासे IPS अफिसार जानानै समाजनि सुबुंनि मोजां खामानि मावलांनायनि सिमांखौ गोरबोआव लानानै गावनि थांखियाव आवगायलांदोंमोन। जों बयबो मिथिगौ UPSC एग्जाम पास खालामनाया साधारन सुबुंफोरनि थाखाय गोरलै जाया। बे एग्जामखौ पास खालामनो हानाय माने बेनियाव एक्सट्रा अर्डिनारि टेलेन्ट थानाय। थिग बिदिनो SP आनंद मिश्रा बिथाङाबो UPSC एग्जामनि थाखाय गोलाव सम नाजानाय आरो ध्याननि गेजेरजों 2010 मायथाइयाव UPSC आनजादखौ उथ्रिनो हायो आरो 2011 बेचनि आसाम मेघालय केडारनि सासे IPS अफिसार जानो हायो। बिनि आगोलाव बिथाङा वेस्ट बेंगल सिभिल सार्भिसआव खामानि मावदोंमोन। बिथाङा 2013 निफ्राय 2017 नि गेजेराव IPS ट्रेनिंखौ मेघालयआवनो फोजोबो। बिथाङा मेघालय रायजोआव खामानि मावबाय थानाय समाव गार' हिल्स इन्सार्जेन्सि मिशनाव बाहागो लानानै रियेल हिर' दिन्थिनायनि थाखाय भारत हादरनि हादरगिरिनिफ्राय पुलिस मेडेल एवार्ड आरजिनो हायो। आनंद मिश्रा बिथाङा आसामनि माखासे जिल्लाफोर जेरै धुबरी, सराइदेव, नगाव आरो लखिमपुर बायदि जिल्लाफोराव SP महरै खामानि मावबोनाय समाव जेब्लायबो बरायजाबोदों आरो बाख्नायजाथाव खामानि मावबोनो हादों। बिथांनि मावनाय जिल्लाफोराव जेब्लायबो ड्राग्सनि हेंथायै, मोसौ सिखाव फालांगिनि हेंथायै, किडनेपिंनि हेंथायै, चाइल्ड ट्राफिकिंनि हेंथायै गोख्रों खामानि मावबोदों आरो जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो हाबोदों। जेब्ला आनंद मिश्रा बिथाङा नगाव जिल्लानि SP जानानै दंमोन, बै समाव बे जिल्लायाव ड्राग्स जानाय आरो फाननायनि थान्दाया जोबोरैनो गोसारना दङमोन आरो बेखौ फोजोबनो थांनायाव कीर्ति कमल बरा मुंनि सासे सेंग्राखौ ड्राग्स फाननाय दायाव हमनो थांनानै पुलिस आरो सिखावनि गेजेराव नाना नाथा जादोंमोन। फायारिंआव कीर्ति कमल बरानि आथिङाव पुलिसनि गुलिया नाङो। बे थासारियाव नखरनि, आसुनि आरो माखासे समाजारि सुबुंफोरा आनंद मिश्रानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदोंमोन जे दाय गैयै सुबुंखौ गुलि गावनायनि थाखाय। नाथाय आनंद मिश्रा बिथांनि बादिब्ला बे दायनिगिरिनाव हिर'इन मोननायनि फोरमान दं होननानै बिथाङा फोरमायथि होयो। खतम। बिदिनो नगाव SP जाना थानाय समाव सावरायजानायजों मोगा-मोगि जानांगौ जायो। उननि समाव बिथांखौ लखिमपुर जिल्लायाव ट्रेन्सफार खालामहरनानै लखिमपुर जिल्लानि SP अर्थात आथिखालसिम
बे जिल्लानि एसपि जानानै दङ आरो मणिपुराव जानाय हिंसायारि जाथायनि सायाव नायबिजिरनाय आफाद स्पेशल इनभेस्टिगेशन टीमनि सासे सोद्रोमा बिबान लानानै दङ। बिथाङा गावनि बिबान रुजुनायाव जेब्लायबो फासया। गावनि बिबान रुजुनायजों लोगोसे बिथाङा ससियेल मिडियायावबो जेब्लायबो एक्टिभ थायो। गिटार दामनानै मेथाइ खनो, मार्शल आर्ट प्रेक्टिस खालामो आरो बिथाङा बाइक राइडिंनि जोबोद गोसो गुदुं। बुंनो थाङोब्ला फुल अफ पेकेजनि सासे IPS अफिसार। सेल्युट बिथांनि थाखाय। 2023 मायथाइनि 18 डिसेम्बर अक्ट'खालि दा चिफ सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम लिरनाय SP आनन्द मिश्रा बिथांनि रिजिगनेशन लेटारासो जों बयखौबो साननो गोनां खालामो। जाय साखरिखौ मोननो थाखाय लाख लाख लाइमोनफ्रा 5 बोसोर 10 बोसोर हर सान नाजायो। सानफ्रोमबो सिमां नुयो बेसेबांबा मान गोनां बेसेन गोनां IPS अफिसार साखरिखौ दिनै बिथाङा नागारनानै थांनो नागिरदों। जेब्ला खौरांगिरिफ्रा सोङो बा गावनि लाइजामनि गेजेरजों आनकन्डिशनेल रिजिगनेशन अर्थात जेबो असुबिदा गैयालासे गावनि गोसो खुसिजों गावनि नखर, गावनि गामि, गावनि बिमा बिफा आरो गावनि बिमा रायजोनि खामानि मावनो थाखाय बिमा हादोरा लेंहरदों होननानै फोरमायो। माने गावनि जोनोम जायगायाव थानानै गावनि गामि समाज आरो रायजोनि मोजां मावनायनि थाखाय साखरि नागारदों होननानै बुंदों। नाथाय बे बाथ्राया सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय बेसेबां गनायथाव? मोनसे IPS अफिसार बायदि मानगोनां साखरिखौ नागारनाया, जेराव हादोरनि लाख लाख लेखा गोरों फरायसाफ्रा सेकेन्ड ग्रेड, थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साखरि नागिरनानै जेब्लायबो हांखुर जायो। बे समाव सासे SP जेराव दानारि बान्था महरै माखासे रां आरजिनो हायो, बे मानसिया बोरै साखरि नागारनो हायो? जानो हागौ बिथाङा गावनि साखरिनि दायित्व फालिनायाव गावनि गोसोबादि मावनायाव सोरबा गोहोआ बादा होदों, जायनि जाहोनाव मालायनि नंखाय बिथोनखौ बिथाङा गनायना लानो हायाखै। मानोना जों नुदों आरो मोनथिदों बिथांनि मावनायनि गेजेरजों जे बिथाङा सासे गोरों, साहसि आरो सैथोबादि सुबुं, जेराव बिथाङा सासे IPS अफिसार जानानैब्लाबो दिनैसिम मोनसे मोजां न' लुनानै लानो हायाखै होननानै फोरमायथियो। बेनि उल्था फारसे जोंनि आसामनि साब इन्सपेक्टर मावनाय जुनियर अफिसाराबो गुवाहाटी बायदि नोगोराव ताला ताला बिल्डिं लुनायनि फोरमाना दंसै। दा बाथ्राया जाहैबाय UPSC बायदि आनजादखौ सारा भारतनि गेजेराव 225 रेंक लानानै IPS अफिसार जानो हालायनाय आनन्द मिश्रा बिथाङा बे आनजादखौ पास खालामनो थाखाय गोलाव सम फरायनायाव, गियान लानायाव मुखुब जानांदों। बेल' नङा, सासे IPS अफिसार जानो थांनायाव गामिनिफ्राय हमनानै सारा बुहुमनि बाथ्रा बुजिनो गोनां जायो। गामियाव रायजो जानाय नेम कानुननिफ्राय हमनानै हादोरनि सोरखार सालायनाय गासै नेमखान्थिनि बागै आबुं गियान लानांगौ जायो। बिदि सासे एसेबां गोरों आरो गियानि सुबुंखौ माब्लाबा माब्लाबा नंखाय, बांद्राय गियान गैयै आरो लेखा रोङै मन्त्रि MLAफोरनि नंखाय अर्डार फालिनांगौ जायो। जानो हागौ बिथांखौ बेफोरबायदि बाथ्राया गोसोआव दुखु होदों। मानोना सासे जेसेबां गिदिर अफिसारानो जाया मानो मोनसे पावाराव थानाय सोरखारनि बिथोन बादियै खामानि मावनांगौ जायो। जेब्लायबो अफिसारफ्रा उदां नङा। नङाब्ला बिथाङा राजखान्थियारि नेमखान्थि आरो डिसिप्लिनखौ मोजां मोनाखै, नङाब्ला गाव राजखान्थि हान्जायाव हाबनानै समाजजों थानानै समाजनि मोजां मावनायनि सिमां नुदों। आनन्द मिश्रा बिथांनि रिजिगनेशन होनाय खौरांखौ खोनानाय लोगो लोगो बिथाङा साखरि नागारनानै BJP-ल' हाबगोन आरो लक सभा इलेक्शनाव गसंगोन होननाय बाथ्राया निउज मिडियाफ्राव गोबाङै गोसारदों। जुदि बाथ्राया बिदिनो जायो, अब्ला बिथाङा गावनि जोनोम रायजो बिहारनि भोजपुर जिल्लायाव थांगोन आरो फैबाय थानाय MP इलेक्शनाव बिहारनि बाक्सार समस्तिनिफ्राय टिकेट लानानै गेलेगोन। बे बाथ्राया समाजारि बिजोङाव गोसारदों आरो आन्दाज खालामनाय जादों। MP इलेक्शन गेलेनाय गेलेयै बा जेननाय देरहानायखौ उननि समाव नुसिगोन। नाथाय सासे IPS अफिसार हिसाबै गोथार गोसो, गोग्गो सान्थौ लानानै रायजोनि खामानि मावना दिन्थिनाय बिनि आखुआ बयनिबो थाखाय रल मडेल जानानै थालांबाय। आरो आसामा सासे मोजां IPS अफिसार खोमाना लानांगौ जानायाव बयहाबो दुखु थालांगोन। बयबो अफिसारफ्रानो जुदि आनन्द मिश्रा बायदि सैथो गोसोजों थार खामानि मावोब्ला हादोरा गोख्रों जौगागोन। दा बेखिनियाव नोंथांमोनखौ आं मोनसे सोंथि सोंनो नागिरदों। नोंथांमोननि बायदिब्ला आनन्द मिश्रा बिथाङा IPS अफिसार अर्थात SP बिबानखौ नागारनांगौ ना नागारनाङा? अन्नानै कमेन्टआव लिरहर।